BPF ni joining हाबाफारिखौ जों मिनिनोसो ओंखारो এতিয়া BPF জয়নিং চেৰেমনি যিখিনি ব্যৱস্থা কৰিছে আসলতে আমি দেখি কিছুমান ঠাইত অলপ হাঁহিয়ে উঠিছে BPF आव गोदानै जइन जानायखौ जों सानखांनोबो हाया BPF नि गोजाम मावफारियाफ्रानो BPF आव गोदानै जइन जाफिनदों BPF পুৰণা যিখিনি কৰ্মী প্ৰায়ভাগ সেইখিনি আৰু নতুনকৈ জইন কৰিছে BPF আজিৰ তাৰিখত যোগদান কৰাৰ ক্ষেত্ৰত মানুহে বেছি ইচ্ছুক নহয় BPF অবৰ সেলखौ हारिनि हेंथासो दादोंमोन हारिनि थाखाय नङा অবৰ সেল এটা গঠন কৰিছিলোঁ আৰু সেই অবৰ সেলটো আমি BPF হৈ আমি অবৰ সেলটো গঠন কৰিছিলোঁ যাতে আমাৰ BTCৰ যিখিনি অবৰ ৰাইজ আছে BPFৰ জৰিয়তে যাতে সকলো ৰাইজক আমি এটা সুবিধা কৰি দিব পাৰোঁ ৰাজনৈতিকভাৱে হওক যেনেকৈ ধৰণে যি সুবিধা আহে সেইবিলাক যাতে আমি সহায় কৰিব পাৰোঁ কিন্তু আজি আমি দুঃখিত যেতিয়া আমি এই সেলটো গঠন কৰিলোঁ তেতিয়াৰ পৰা কিন্তু আমাক একেবাৰে মাহিমাৰ চকুৰে চোৱা হ'ল BPF नि जइनिं हाबाफारिया एरैनो देखायनायल আমি দেখি আছোঁ যে এনে ধৰণৰ কামবিলাকেই কৰি আছে যিবিলাক পুৰণা BPF কৰ্মী প্ৰায়ভাগ তাতে জইন কৰিছে বা কি ধৰণে তাত জইন কৰিছে আমি সেইটো নাজানো কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছোঁ আমাৰ কিছুমান মিটিঙত আমি গম পালোঁ যে আসলতে সেইটো একচুৱেলি এটা ৰাইজক দেখুৱাৰ কাৰণেহে बेखेबाव BPF दलनि हेंथा थोंजों बाथ्रा बुंदों मिरु एसामिस BPF सेलनि गाय नेहाथारि शरद पाठकआ नंगौ दासान्दि BPF नि गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा BPF दलखौ नागारगासिनो गाव गावनि इयुनखौ साननानै BPF निफ्राय गोजान जागासिनो BPF नि गोबां गेदेर दैदेनगिरिफ्रा BPF निफ्राय ओंखारनाय लोगो BPF नि हेंथा गोबां बाथ्रा बुंसोनायखौबो नुनो मोनदों BPF खौ नेवसिनाय दैदेनगिरिफोरखौ बेबादिनो नैबे खेबावबो BPF दलखौ एंगारनाय मिरु एसामिस BPF सेलनि गाय नेहाथारि शरद पाठकआ BPF खौ एंगारनाय लोगो BPF नि सिङारि बाथ्रा गुदि बिजौ सिंसा बाथ्रानि सायाव रोखा खेंफोरना होयो क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कोर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बाहाय 3 years कोर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कोर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेशना जाहैबाय JNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार सेकेन्डारि पास ANM कर्सआ 2 years कोर्स JNM आ 3 years